हिनजावफ्रा माने गिदिर गिदिर नागिरोलै बोराय बोराय नागिरो दा जों उन्दैखौबो लाजायोब्रा गिदिर गिदिरफ्रा थैस माबा गावसिनिल' आच्छा माने नोंनिफ्राय गिदिरसिनब्लाबो जागोन आरो नोंनि गिदिरसिनबाबो जागोन। दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायलायबाय आरोना नैबे आंनि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोना गोसो गैयालाबो एसे नायनानै होलांदोलाय जों दिनै थाइगिर हख्लायनो नागिरदोंलाय आरोना थाइगिर जाखावनो फैदों आरोना नैबे माबायावसो हाग्रा बारियावसो दंफैयो हाग्रा बारियावसो नोंथांमोनखौ बरायबाय गाज्रि मोननानै लाब गैया सेंग्राफोरनि आखला बिदिनोखा सोलायनो रोंखाया नायदो नै हिजिराथ' गैलालै आयो बाबायदां Why you? I am not buying. not buying नायदो नै थाइगिरखौ मोनजेनबायानो आरोना खयथा जाखोन्दोंमोन बेवहाय 12था 12थाल' दाबो दालाय बायनानै मोख्रा स्टाइल जागासिनो दं खुदियाफ्रा खेला गेलेलाबायदों ना गोलैगोनलै नामा उतुल बासबिहारि दिस इज उतुल बासबिहारि दिस इज पजिट I am Baklunda. फिसाजो गाखोगासिनो दं नै सिमना थाइगिर फिसिङा बेनो आरो थाइनैल' फिथाइखौनो गाखोबाय फाग्लाया बेवहाय बिदि जायोलै हनै बा बेजों ओरै गाखोलांनो हाला जाहैबाय नोङो बिदि बुनो फाग्ला सेननाय सायाव नै रायजोफोर हाग्रानि मोख्रायानो हास्लाबा फाग्लाफोरजों आइया गैखाथारा फिसा फिसाल' दाबो रायाखै नै फाग्लासो गुंग्रायजों समानल' ओमफ्राय बेखौनो जानो दं दस्रायाव नुवाखै नामा नाय दा बिथाङा दानसिगोननो इयारफन होलायनानै हिनजावफ्रा गंसेयाव 10 थाखा होला बिदिनो होनद्रा दा मोनसिबाय जानोब्ला नामा माथो दामजोंसो माबाजोबनाय फाननोसो नागिरबावबाय दानि जुगाव एरैनो मोनो नामा रावबो एरैनो हरा आरो खस्थ' नागिरफैनाय ना जोङो दाम इसिबोरा किदार जाता हाय होनलायनायदों बेखौनो बानाया आइनिबो एथ्रा मोजां दानो नै हामिदार जाता हाय बिखानो साना गोगोद मोदानो नै नुमा बो रिलेक्स खालामनो हायोना ने बिराद मोजां उथुल नायसाय माथो रिलेक्स खालामदो रिमेक्स गान दामदो रिलेक्स खालामदो रिमेक्स गान दामदो दे लाबो बक्सा माबा बे मा होनो माबा हिनजाव हरजालायिखौ दामना हो बेफोरखौ दाननांगौ आरोथाय मोदै गलायलाय फन मानो मोदै गलायलायनाय नामा हिनजाव नै मेल्ला सिंगेल सेंग्रा दं आंजोंहाय नायसाय मेल्ला सोरखौ नांगौ बासि बासि बुंहर औ मेल्ला सिंगेल दं दा बिसोरखौबो देखायहैगोन आं नायसाय मेल्ला सिंगेल थाइगिर दाननायाबो थाइगिर सुनायाबो सिंगेल एकदम होमब्ला मिंगेलसो नामा मिंगेल नङा सिंगेलसो होनदां सिंगेलसो ना दुखुनांथावब्रा एकदम माबा आंजों थाफाग्राफ्रा सिंगेल गेलसोङा मा होनो आंबो बालन्दा माने ग्रुपआनो बालन्दा आरोना ओंखायनो फैगोन माबायाव बोसोराव जोङो लाइन लागोन आरोना ओमफ्राय बै फैगोन बोसोराव लाइन जायाबाथाय जों थालिर गायजाबाय एकदम फाक्का मानोना होनबा जोंनि थाखाय हिनजावानो गैखाया नालाय फथायब्लाबो जाखाया फेसबुकफ्राव सिंगेल होननानै होयो बिसोरबो माबाय नाम्बार हरो माबा दंखायो होनना माने बिसोरो गोसथोनायजों नांलायनानैसो एसे माबा माबि जालायावसो बिदिनो होयो खोमा ओंखायनो जों नांला सानबाय आरो बे बिजामादै प्रेक्टिकेल खननाय गाना थिगथ' बिजामादै फसाय जाहैसै होननाया हो थिगरा बियो आरो सिंगेलफोर नायबावनोबा हनै जोंना मेरला दं फेसबुकआव सिख्लाफोर फरायनो नागिरदों फट' हगारना जायोना जाया ट्राइ नामा जानायावल' माबा फट' खेबनो ना जामा हनै उथुलखौ जायोना जाया ट्राइ नायनायसै मोजांथा उथुल मोजांथा एसे स्टाइल थाब्रा ओरै थांला खर'फ्रा थोस
मोजांथार उथुल रागा जोंलाय लांबाय केमेरायाव दै नांदोंना नुबाय दा खर'आ दलद थारा जाम्बा सिख्लाफ्रा जोंखौ बोरै फसायबावनांगौ बोरायरायल' नुखासै दानि सिख्लाफोरखौ खोनादों आङो माबा होननायालाय होनदों खोनानायालाय खोनादों नंगौना नङा होननायसै आरोना माने बोरायफोरखौसो माने बोरायफोरखौसो एसे मोजां मोनसै होनना खोनादों ओमफ्राय बे बाथ्राया नंगौना नङा सैथो नंगौना नङा बिदि सानलाय लांसै आरोना लटारिया आंनावबो नांनांसिगौना बिदिबालाय आंखौबो बोरायराय नुसै नंगौना नङा खोथाफ्रा जानला मोनला बुङो बिदि जानला मोनला खोथाफोरखौ बुंनाङा आरो जोंबो गोसोआ नेनानै थायोना जोंबो आसा दंना माबा एसे मोजां हिनजाव लानानै रायजो जानो ग्रें ग्रें रायजो जानो थोद मा नंगौना नङा खोथाफोरखौ दा नायसाय दा बिसोरबो सानदों जाहैबाय माबाफ्रावसो 25 बोसोर 30 बोसोरफ्रावसो माबा हाबा लानोना एसे गोरलैफोरखौहाय दा टाइम पास खालामबावनानै दा नेनानै थायोब्रा जोङो उफाय गैया माने जों नेनानै थायोना थाया नेनानै थायोरा बिदि जानला मोनला खोथा बुङा ओमफ्राय नुनायाबो नुयो सोरबा माबा बोरायफोरखौहाय माबा हाबा खालामनाय एसे गोरलैफोरखौहाय गोबां निउस नायलां निउसावल' होबोखायो ओरलंखायो निउसाबो खुलुमबाय नोंथांमोन गाहाम बेरेफुंजानि जासिहरलायबाय दिनै नै सासे बोराय 36 बोसोरनि 45 बोसोरनि बोरायखौ सासे सिख्लाया 20 बोसोरनि सिख्लाया हाबा खालामदों बिदि होननाय खोनायो बिदि खोनाब्ला माने दुखु जायोलै ने दुखु जायो हिनजावफ्रा माने गिदिर नागिरोलै बोराय नागिरो दा जों उन्दैखौबो लाजायोब्रा गिदिरफ्रा थैस माबा गावसिनिल' आच्छा माने नोंनिफ्राय गिदिरसिनब्लाबो जागोन आरो गिदिरसिनबाबो जागोन माबाफ्रा हिनजावफ्रालाय मानो गावनि गिदिरसिन लायो माने फाग्लालै मेगननि नोजोरा मोजां जालायबा देरसिनलाबो जायो ना बुंदों माने देरसिनलाबो जायो नंगौ राइट उथुल बास बिहारिया राइट खोथाखौ बुङो मेगननि नोजोरा फसायलायोबा माने गोसोआ मिलायलायोबा देरसिन खुनु खोथा गैया नामा खुनु खोथा गैया संसारखौल' मोजां जालायनांगौ संसाराल' मोजां जानांगौ बुजिदों आंबो दा दाननायनि हाबाफारिया जोब्बाय होनदों नामा जोब्बाय दा जोङो थांसिगोन बे जायगानिफ्राय गायसिमोन जोङो थांसिगोन जाहैसिगोन लगायनानै एकदम नायबाय था भिडिअआ सिख्लाफोरसो लगायनाय जागोन जों दिनै सिख्लाफोरनि लगायनाय एकदम सिख्लाफ्रा दाबो फैया दाबो माबाया होनना बुंदों सिख्लाफोरखौ हाग्रायाव लाबोजाया नालाय एकदम दाखालि सिख्लाफोरजों माबायाव थाइगिर जाफैबाय माबा सिख्लाफोरखौ दालाफा होनना बुंबाय सिख्लाफोरखौ नायनो बाग्रा दं नामारा आंनि माबायावलाय चेनेलावहाय एसे खोन्थाहरलाय सिख्लाफोरखौ नायनो बाग्रा दं नामा फाग्ला नों हाबा लाया नामा गैया माबा सेंग्राफोर लायबाय सिख्लाफोर लगायबाय नामा सिख्लाफोर लगाय ना जासै लोंनो सेंग्राफ्रा आयो गोलैबावबायसो माथो बेल' बाहागा बेल' फाग्लासो बाहागा नोंना बेसेबां मोनखो गेरेम हिजरा बिदि जायाना ने खस्थ' खालामनाय मानसिफ्रा बिदि जायो ना सेने खस्थ' खालामै मानसियासो गोथावलाय नोंखौ मोनथामल' उथुल बास बिहारिनि बेस्रा बिदि मोनथामल' अरनाय जायोरा ओमफ्राय अननाय जाबायना बेनो मोनथामल' होनाया आयु लायनायाव सिखावा नुबाय जायगायावनो खबाय बिदि जायो नैबे अरगोद आलसिया सिख्ला खामानिबो मावाखै जेबो मावाखै दासो जानो फैदों माला आलसिया नङा आंनो बांसिन हादों दै लायदों बानलु देदों आङो गैया खामानियाव गैया बे आंखौसो आलसिया होनलायबावो सोरबा सेंग्रा बेखौ लासननांगौथाय सेस लायबानो बुरबाद बुरबो गथ'आ दा जाबावोबा जानायावबा एकदम माबा रायखससो राबनसो
Bahan mama ilunane mana isiung namdeng. Mama khongno. Apa ilunane mama isiung namdeng. Jangan हिन्जावफोर लुबैनायखौ जायाखै Nei, सिख्लाफोरनि लगायनाय बिदिसो जादों होनबालाय माथो गोग्गोम गारिलै जालां एबार